1 नं 2 नं सैबारि गामिनि आंनि मुङा बिरेन बसुमतारी आरो आंनि बिसिनि मुङा रश्मि बसुमतारी। थांनाय 28 खालि आंनि फिसाला गेदेर नबजित बसुमतारीया अफिसाव थांनो होननानै थांदोंमोन, नाथाय दिनैसिमबो न'आव फैफिनाखै। बेनिखायनो बिथाङा आंनि फिसालाया जेरावखि थाया मानो बियो न'आव फैफिनथो आरो बेयो थांनाय 4 मार्च 2022 इं खालाराव हाबा जादोंमोन। बे हाबानिफ्रायनो बेनि ब्रेना एसे बोरैबा जानानै न'खरनि गासै सुबुंखौ, बिमा बिफा फंबायफोरखौ अनि जानानै मा दुखु मोननानै बियो जोंनि न'आव फैयाखै। दा नोङो बाबा जेरावखि थाया मानो नोङो न'आव फैफिननांगौ। नोंखौ बिमाया 9 मास गोरबोआव लानानै नोंखौ जोनोम होबाय, नोंनि दुखु दाहाफोरखौ सैज्य खालामनानै नोंखौ फेदेरबाय फोलावबाय। दिनै नों मानो बहा दोङो? नों दङब्ला अबेबा दङब्ला नोङो थाबैनो न'आव फैफिन। मानोना नोंनि नोमाया प्रेसाराव गोलैनानै दुखुआव गोलैनानै दङ। बेनिखायनो नों जेरावखि थाया मानो नोंनि गोसोफोरा माबा माबि सानफ्लांदोंब्लाबो बेफोरखौ ज्राब दोननानै नों बाबा न'आव फैफिनदो। नोंखौ जों फैफिननानै न'खराव रुजु रुमु संसार जानो थाखाय खावलायहरदो। नोङो थाबैनो फैफिनदो बाबा। जोङो मोजांनि थाखाय सानगासिनो दोङो। नों जेरावखि थाया मानो थाब फैफिन। आरो सोरबाफोर सुबुङा आंनि फिसाला नबजित बसुमतारीखौ अरङाव दरङाव थाहैनायखौ नुयोब्ला नोंथांमोना आं फट'खौ हरनाय जागोन। बे फट'खौ नायनानै नोंथांमोना खौरांखौ हर आरो मबाइल नाम्बारबो होखानाय जागोन। बे मबाइल नाम्बारखौ होनायनि लोगोसे आंनि न'खराव नोंथांमोना आंनि फिसाला